खुलुमबाय जोङो दिनै बेवहाय मोगा-मोगि लानो थाखाय जोङो लिंनानै लाबोदों जोंनि बे बाथौ बिबुंसार निउज पर्टेलनि चेनेलावहाय बै समावहा दुलाराय बाथौ गौथुमनि जि गौथुम गायसनदोंमोन बेवहाय सोद्रोमा हिसाबै जोंहा बे बिथाङाबो बेवहा बाहागो लाफादोंमोन। दिनै जोङो बिनियाव बेखौनो मोन्थिनो लुगैदों बै समावहा मा उद्देश्य लानानै बेखौ गायसनदोंमोन आरो दिनै बे उद्देश्यआ बेसेबांसिम आवगायदों। बिथाङानो जाहैबाय जोंहा सिरि दैमारि दायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा बोसोनगिरिबो जानानै दङ बिथाङा आरो गोबां बाथौनि बेबायदि खामानि मावबाय बिथाङा। बिनियाव जोङो सिगाङै बेखौनो दिनै मोन्थिगोन बै समनि हाबाफारिनि सोमोन्दै। खुलुमबाय, आंनि मुङा सिरि दैमारि। आं उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोनगिरि हिसाबै दा बर्थमान दंथ'यो। आं दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे गिदिर सान। बे सानाव दिनै जोंनि बे गुबुन गुबुन जिल्लायावबो बियाबावबो गोबां हाबाफारि लायो। जेरै फिरफिला बिर होनाय, गोथैसि बावनाय, दिनै बे हाबाफारिया जाफुंलांबाय। दिनै जों गोबां दुखु गोनां बाथ्रा फैदों। बे दुलाराय बुहुमावनो दिनै कर'ना भाइरासजों लकडाउनावहा गोबां मठ मन्दिर, बाथौ थानसालि बेफोरो दिनै बन्द जाना दङ। थेवबो बिनि गेजेरजोंबो दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान हिसाबै जों दिनै बेवहा खुंदों, फालिदों सानैसो मानसि लिंना लाबोनायनि गेजेरजों। दा जोंनि बे जिथु बाथौ गौथुमनि जोनोम जानाय बा जोनोम खालामनायनि मेन उद्देश्यआ जोंहा बर' हारिहा गावनि आंगो धोरोम दङमोन। बे धोरोमानो बाथौ। बे बाथौ धोरोमा गोबां गुलाय गुजाय। खुनु न'खर, खुनु गामि, खुनु समाज, खुनु हादोरजों मिलाया। दा बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों मोनसे खौसेथि लाबोनो जों सानदों। आरो बे दिनै गोबां बोसोरनि गेजेरजों बोसोरसालि जथुम्मा खुंदों, सेमिनार खुंदों, लाइमोन आफाद खुंलांबाय, माइनाव आफाद खुंलांबाय। बेबायदि बिभिन्न आयदानि गेजेरजों जों दिनै बर' हारिखौ मोनसे थख' खालामनो हानायनि मिजिङाव फैबाय। दा जोङो सम सम दुखु गोनां जायो। जेनेबा जोंनि बर'फोरनि गेजेराव धोरोमारियाव एसे गुलाय गुजाय जों नुनो मोनो। दा बेफोर जाहाथे जोंनि गेजेरावहा भुल बुजाबुजि जाहाथे जाया, बेखौ आङो गिबियावनो आर'ज गाबनो थाबाय। जिथु जों धोरोमखौ जों खौसे खालामनाय फोसाबनायसो बे उद्देश्यआ। आरो बे धोरोमाव जोंनियावहा बर' हारिनि बाथौ धोरोमाव मेन धोरोमाव ओंथियानो जाबाय स्पिरिचुवेल, आध्यात्मिक। बे बुस्थुआ जोंनियाव हाबनानै दङ। आरो बेनि गेजेरजों सारा बुहुमनि सुबुं माहारिखौ खौसे खालामनो हानाय बा मोनसे मरेल इडुकेसन दानो हानाय, मानसिखौ मानसि महराव लाबोनो हानाय बे उद्देश्यआ दङ। आरो बेखौ जों दिनै सारा मुलुगावनो बे बाथौ धोरोमखौ फोसाबदों आरो फोसावदों। आरो बेबायदि गोबाङानो मिथिनानै दिनै बे धोरोमाव फैगासिनो दङ। जेरै गुबुन गुबुन धोरोमाव थांनायफ्राबो दिनै गोसोखांदों बाथौ धोरोमनिया मोजां धोरोमाव फैदों होननानै। आरो गुबुन हादोरावबो दिनै बे धोरोमखौ फेहेरनो हादों, बयबो वेलकाम खालामदों। दा गतिके जों बेखौनो गोसोखांनांगोन जे दुलाराय बाथौ गौथुमनि दानायनि उद्देश्यआ बेनो जे सारा मुलुगाव जों बर' हारिनि बाथौ धोरोमखौ खौसे खालामनो जों खालामनायनि उद्देश्यआ बे जोंनि जिथु बाथौ गौथुमनि जिथु थांखि लानाय बे गोबाङानो जाफुंगासिनो दं आरो मावबावनो गोनां, जाफुंहोनो गोनां दंबावो। जेरै जों दिनै वेस्ट बेंगल, नेपाल, अरुणाचल, मेघालया,
नागालेण्ड बेफोरबायदि हादोरनि बर' हारिफोरखौ बाथौ धोरोमखौ जों खौसे खालामनो हादों। आरो बेबादिनो दिनै लाइमोनफ्रा दिनै फरायसालियाव थांदोंबाबो कलेजफ्राव थांदोंबाबो इउनिभारसिटियाव थांदोंबाबो बिथांमोना धोरोमनि इसेबो गावनि धोरोमनि फारसे बिथांमोना मिथियाखैमोन। बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों बेखौ मिथिहोबाय। दिनै जों खोनानो मोनबाय, मिथिनो मोनबाय बाथौ सानखौ दिनै गोबां इउनिभारसिटि जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खुंदों, गुवाहाटि इउनिभारसिटियाव खुंदों, दिल्ली इउनिभारसिटियाव खुंदों आरो बेबायदि डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव खुंदों। बेबादि गोबां माने बाथौ धोरोमनि माने बे गौथुमनि गेजेरजों बेखौ खुंनो हानानै मिथिनो होनो हादों। आरो बेबायदिनो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमा दिनै वेस्ट बेंगल मोनसे स्टेट जाबाय आरो दिल्ली मोनसे स्टेट जाबाय। गतिके बे बारिगासिनो दं, जोंनिया बारिगासिनो दं, फैगासिनो दङ। जेनेबा बाथौ धोरोमखौ मोजां मोननाय आरो मा बुङो फोसावलांनाय बयबो दिनै वेलकाम खालामगासिनो दं। बेवहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जाहाथे भुल बुजाबुजि जाहाथे जालाया, बेखौ आङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौ खावसेखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।